ओ जानुवारि दाननि 31 थारिखनिफ्राय साननैनि हाबाफारि लानानै जोंनि नैबे अमृतपुर ब्रह्म सेवाश्रमनि गेवलां जे फोथार दङ बेवहाय सर्बस्थिति जोंनि ब्रह्म धोरोमनि मोनसे कनफारेन्स जागोन। अल आसाम बिटिनि मोनसे कनफारेन्स आरो बेवहाय सारा आसामनि बे धोरोमारिफ्रा गाजा गोमजायै फैनानै बाहागो लाफैगोन। धोरोमनि बे कनफारेन्सखौ जोङो खुब आब्रुथि गोनाङै खुब मोजाङै गाजा गोमजायै खुंनायनि थाखाय मोनसे थाम-थिम खालामबाय थादों आरो बेनिनो जागायजेननाय हाबाफारि हिसाबै दिनैहाय जे बानजाय आफादनि दैदेनगिरि बिथांमोनहा बे माने जे जायगायाव कनफारेन्सखौ खुंगोन बिनि गाहाय सायनासालिनि थाखाय गायसननायनि मोनसे हाबाफारि लादों आरो बिनिनो गिबि खुन्थिया गायनायनि दिनै मोनसे फुंबिलिनि हाबाफारियाव आंखौ बिथांमोनहा आलासि महरै लिंबोनायलाय आङो फैनानै बाहागो लाफैदों आरो बेवहाय जोंनि ब्रह्म धोरोमनि बे अमृतपुर ब्रह्म सेवाश्रमनि धोरोमजों लोब्बा थानाय जेसेबां बे ओनसोलनि धोरोमारि बिथांमोनहा बाहागो लाफैदों, दैदेनगिरि जेसेबां दङ धोरोमगुरु बिथांमोनहा बाहागो लाफैदों आरो बयनिबो गोसोआव मोनसे थांखिया बेनो जे फैगौ बे कनफारेन्सखौ जेरैखि जाया आब्रुथि गोनाङै गाजा गोमजायै जेरैखिजाया जोङो खुंनानै जाफुंहोगोन आरो जोंनि ब्रह्म धोरोमनि जे मोनसे गोथार बानि, ब्रह्म धोरोमनि मोनसे जे गोथार माने सुबुं अनफावरि जे मोनसे माने आदर्श फिलसफि बेखौ दुलाराय आसामाव गोसारहोनो थाखाय जोङो बे कनफारेन्सनि गेजेरजों माने नाजादों आरो बेवहाय मोनफ्रोमबो हारि माहारि मोनफ्रोमबो धोरोमारि आफादफोरनिफ्राय जाहाथे गोसो गोथारै गोसो गेबेङै बयबो बाहागो लाफैनानै मदद खालामो बेखौबो जोङो हास्थायदों। दा जेखि जाया दिनै मोनसे गिबि आगान हिसाबै बेयाव माने सायनासालि लुफुंनायनि नामाव जे खुन्थिया गायनाय हाबाफारि बेखौ जागायबाय। जोंनि आरसिनि गासैबो बिबानगिरि दैदेनगिरि बिथांमोनहा बयनिबो मदद हास्थायनानै बिथांमोनहा दिनैहाय खामानि मावनो ओंखारबाय। आङो बयखौबो खावलायगोन जाहाथे जोंनि बे ओनसोलनि साफ्रोमबो मोनफ्रोमबो हारि माहारिनि दैदेनगिरि, दल संगठन, बिजनेसमेन, फोरोंगिरि, साख्रिआला, आबादारि जेसेबां दं बयबो जाहाथे फैनानै बाहागो लाफैयो, बयबो जाहाथे मदद होफैयो बेखौनो आं खावलायदों। आं सानो जोङो दिनैहाय बर'फोरनि गेजेराव ब्रह्म धोरोमानो जिहेथु बर'फोरखौ फोसाबनायनि थाखाय जोंनि बर'फोरखौ माने सोदांनायनि थाखाय जे खामानि मावदों, जोंनि बर'फोरनि गेजेराव समाजारि जौगाखांनायनि थाखाय जोंनि बर'फोरनि सिनायथि, जोंनि बर'फोरनि माने रैखाथि, सोलोंथाइ, रांखान्थि गासैबो बिथिङाव ब्रह्म धोरोमानो माने गिबि हाबाफारि हिसाबै दैदेनगिरि हिसाबै बे आफादनिफ्रायनो खामानि मावबोदों आरो बेनिनो बे मावनायनि फिथाइ हिसाबै दिनै बर'फ्रा गोबां मोनसे सोलायनायाव फैदों, संस्काराव फैदों। मोनसे समाव बयजोंबो मुगैजानाय, मोनसे समाव बयजोंबो नासयजानाय, उन्दै जाथि, गोग्लैसोनाय जाथि होननानै नेवसिजानाय जाथिया दिनैहाय जोङो सारा भारतबर्षआव मोनसे सोदोमस्रि गोनां जाथि, समायना मोनसे जाथि हिसाबै, गोहोगोरा जाथि हिसाबै बयजोंबो सिनायजाबाय, अनसायजाबाय आरो बेफोर गासैबो थाखोआव बर'फ्रा दिनै जायगा मोनफैनो हानायसिमहालागै गुदियाव खामानि मावग्रा आफादा जाबाय जोंनि ब्रह्म धोरोमानो आरो बे ब्रह्म धोरोमनि दारैनो जोंनि समाजाव जोंनि जाथियाव संस्कारा फैदों आरो बे धोरोमखौ जों बेखायनो बयबो अनसायो, बयबो मोजां मोनो। आंबो ब्रह्म धोरोमनि सासे माने सिबियारि माने भक्त हिसाबै बे धोरोमखौ मोजां मोनो आरो बे धोरोमजों आङो सिथाबनानै दङ। मोनफ्रोमबो धोरोमखौ आंहा बिसास दं, फोथायनाय दं, गुबुन गुबुन धोरोमनि पक्षेबो आंहा अनसायनाय दं, मोजां मोननाय सिबिनाया दङ। अब्लाबो गावनि आंगो धोरोम हिसाबै आङो ब्रह्म धोरोमजों जिहेथु लोब्बा दं, गतिके बे धोरोमनि कनफारेन्सआव आंखौबो बेवहाय बानजाय आफादा चिफ पेट्रन हिसाबै बिथांमोनहा दोनदों। आङो नोजोर होगोन अरायबो बिथांमोननि खामानि मावनायाव माने हाजासे हेफाजाबखौ बोरैहाय माने खालामनो हायो बेनि थाखाय आंबो सासे बिबानगिरि हिसाबै, सासे भक्त हिसाबै बाहागो लाफानो थाखाय जेब्लाबो थियारि आरो बेबायदि मोनसे बिबानखौ लानानै आंबो खामानि मावलांगोन। बेनिनो गिबि हाबाफारि हिसाबै दिनैनि बे लाइ खुन्था गायनाय हाबाफारियाव आं बाहागो लाफैदों आरो बेवहाय बयखौबो लोगो मोननानै बयनिबो हेफाजाबजों जाफुंसार जानो हानायनि थाखाय गोसोआव गोजोननाय मोनदों। आं बयखौबो जोंनि धोरोम सिबियारि ब्रह्म धोरोमनि माने गुदि जायफोर धोरोमगुरु बिथांमोन दं, भक्त लोगोफोर दं, आं ओनसोलनि आइ आफा रायजो राजाफोर साफ्रोमखौबो आङो धन्यबाद होदों।